लोगो नोंथांमोन गासैखौबो बे बेलासि समावहाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे बे मिडियानि गासै नायगिरि बिथांमोनखौबो खुलुमहरग्रोनाय जायो। दा दिनैहाय जों बेखौनो दिनै बे खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बे जालांनाय जाथायनि सायाव खेंफोरथि होनो लादों। दा जोंनि सायाव ओरैबायदि नारसिनदों माने सार्भिस प्रभाइडार माखासे 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै जोंखौ जेब्लायबो पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थादों। दा बिनि बेलायावनो आं बुंगोन दिनै बनसु आरो आतसु जाय बिथांमोनहा दिनै जोंनि सायाव नंखायै सोरनिबा दंफां सिखावनि खोथा लानानैहाय जोंखौहाय सोरबा हाइ कमान्डसिम दिनै सेन्ट्रेलसिम बा स्टेट गभर्नमेन्टसिम बा जोंनि दिनै जाय CM प्रमद बर' बिथांनिसिमबो बिथांमोना मेम'रेन्डाम गारदों जे सार्भिस प्रभाइडारा बेफोर गासै 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै। बेफोरनि सायाव आं खेंफोरथि होनो सानदों। सार्भिस प्रभाइडार हिसाबै दिनै जों एक्स NDFB निफ्राय फैनाय। दा जोङो बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै एक्स NDBफ्रा गाव सुंथा मोनफिननांगौनि थाखाय जे फेरेंगा बिथाङा जोंखौहाय दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे दंफां होबथानायाव हेफाजाब होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों बेयावहाय जोंखौहाय इनभल्भ खालामनानै दोनदों। दा बिनि बेलायाव ओरैबायदि नोजोर होयो मानसिफोरा जोंखौ जे जोंसो गाज्रि मावदों, खिन्थु जोंनिफ्राय बेयाव खुनु इनभल्भ गैया। सार्भिस प्रभाइडार हिसाबै जोङो दिनै एक्स NDB जोङो दिनै दानसेयाव 8,000 दरमाहा लानानै जों दिनै गावखौ फोथांनानै दङ। दा बेखौ जुदि मेगन सानानै जोंखौहाय बेन खालामनो बा जोंनि सायाव गाज्रि नोजोर होनाया बेयो जोबोद अयनाय। बेनिखायनो दिनै बनसु बर' माहारियारि फरायसा आफाद आरो आतसु ट्राइबेल फरायसा आफाद बिथांमोना गोथौयै सिन्था खालामनाया मोजां NDBनि सायाव। जोङो दिनै NDB हिसाबै नोरजियानि समान। जे समाव जोङो रां खामायनांगौमोन बा सोलोंथाइ लानांगौमोन बे समा जोंनि थाखाय बारग'लांबाय। बिटिआर एकर्डनि उनाव जोङो दिनै बे फिसा खामानिखौ मावनाय जादों। बेयाव बिथांमोना जोंखौ मददसो होनांगौ। जुदि दंफां गनाय बा इलिगेलखौ बिथांमोना मोनदोंमोनब्ला बिथांमोना डिपार्टमेन्टेलि नारसिननो हागोन। बेयावहाय सोरबा फेरेंगाया सोनाय बा UPPLआ सोनाय होननानै सार्भिस प्रभाइडारनि सायावल' नारसिननाया बियो बिराद गोरोन्थि होननानै जोंनिफ्राय जों सानो आरो। दा जोंखौ मेगन सानाय मानि बारग' NDBखौ मेगन सानाय। बारग' NDB होनोब्ला गोबाव बोसोर NDB हिसाबै हारिखौ सिबिबोदों, हारि रैखाथिनि खामानि मावबोदों। दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ दिनै साननैसोआवनो पलिटिकेलि नोजोरजों नायनानै बावलांनो सानबाय नामा? बियो गोरोन्थि। दा बिनिखायनो आं दिनै खावलायहरगोन बनसु आरो आतसुखौ, जायफोरा दंफां सिखावफोरनि खोथा लानानै दिनै जोंजों जेबो सावरायालासे, जोंनि जेबो खोथा मिन्थियालासे बिथांमोना जे बाथ्राफोरखौ बुंदों बेयो गासिबो नंखाय। बिनिखायनो बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन। दिनै एक्स NDB हिसाबै जों नोरजियानि समान। जोङो हाजो थाबायनानै सोरबाबा गुलि गावजानानै जों दिनै देहाफ्रा थिग नङा। बिनिखायनो जोंनि बे फिसा खामानि मावनानै जानायाव बिथांमोना मेगन सायिया मोजां आरोखि। दा आरो बेखौनो खावलायबावगोन जोंनिफ्राय, दिनै बिथांमोना दंफां खावदों जोंनि मानसिया होननानैहाय जोंनि मानसियानो हा होयो होननानै, हा होनायनि उनाव लायो होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। बे कमप्लिटलि नंखाय। मानो होनोबा जाथाया जानायनि सानसे सिगां बिथां दंफां सिखावफोरनिफ्राय 2 गारि हमनो मोनदों। गारि हमनो मोनखांनायनि उनाव सं दाननानै मोनबाय जे दंफाङा हाग्रायाव आद्रा दंबावो। आद्रा दंबावोखौ सं दानखांनायनि उनाव जोङो लायनो थाङो, जोंनि स्टाफआ लायनो थांनाय समाव जेब्ला बियो 8 ट्रेक्टर खमैबो 9 ट्रेक्टरसो बे माला दंबावोमोन आरोखि। बेखौ लानानै फैबाय थानाय समावनो बिथांमोना गावसोर दंफांखौ मोनलाङाखिसै नालाय, बिनि एगेन्स्टआव नंखाय मिडिया लेंहरनानै बिथांमोना जोंखौ नंखाय बांसावदों। बे नंखाय। बेखौ जों हायाखै, बिथांमोनानो हादों। दंफां सिखावफ्रानो दंफां सिखावफोर हानाय बै दंफां आरोखि, बेखौसो जोङो लायनो थांदों। लानानै जोङो रेन्जआव लाबोदों। मानो होनोबा बे गोग्लैसोनानै थाखाबाय। जुदिसे जों बेखौ लायाब्ला, खरसा खालामनानै एसेब्लाबो जुदि जों लायाबा बिथांमोनानो बे दंफांखौ खावखागोन निस्सय। बिनि थाखाय जोङो बे दंफांखौ लायनाय जादों आरोखि। दा बेनो आरोखि जोंनि फोरमायनांगौआ। दिनै बिथांमोना नोंथांमोनखौहाय मोनसे मा होननांगौ बेखौ जेनेबा नोंथांमोनखौ दंफां खावदों होननानै जायफ्रा बुंदों बिथांमोनखौ मा सोंखारिनो सानो? दा बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन, बै समाव BPF सरकार बा खाम्फा बरगयारि बिथांनि समावबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां साख्रि सोलांदों, नङा होमबा? दा बे समाव बिसोरनि समावबो माखासे जानाङै जाथायफोरा जालांदों। नाथाय बे समाव खोथाया ओंखाराखै जे खाम्फा बरगयारि बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोनाय मानसिफोरा दंफां खावो बा नैबेबायदि खालामो होननानै खोथा ओंखारफेराखै। दा जोंबो साख्रिसो मावदों। दिनै UPPL सरकार फैबाय, BJPजों लोगो नांनानै फेरेंगा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM। दा बिथाङा दिनै जोंखौ बेयाव एंगेज खालामदों। दा बिथाङा जोंखौ फेरेंगाया सोनाय होननानैहाय जे नाख्रेबबाय थानांगौ पलिटिकेल नोजोरजों, बे नङा।
इलिगेल नुदोंबा डिपार्टमेन्टेलि बिथांमोना नाख्रेबनो हागोन खिन्थु सार्भिस प्रभाइडार फेरेंगा सोराय होननानै बेखौ नाख्रेबबाय थानानै बेखौ दिनै बै मोनथायनिफ्राय जे बन्सित खालामनो नाजादों बियो इनाय आरोखि बे थासारिखौहाय मोजाङाव लाबोनो थाखाय सोरखारखौ मा खावलायगोन थासारिखौ दिनै जोङो सिगां समफोराव 100आव 90% दंफां सिखावा सोलियोमोन दिनै सार्भिस प्रभाइडारा फरेस्ट डिपार्टमेन्टजों इनभल्भ जानायनि उनावहाय खमैबो नोङो 100आवहाय 90% बा 80% दंफां सिखावा खमायदों बेखौ जों बुंनो हायो जों प्रेक्टिकेलि जोङो दिनै संकसनिफ्रायहाय दा ओरै चिरांसिमखौ जोङो पेट्रलिं होयो नालाय बिनि जायनि थाखाय जोङो मिन्थियो आरो बे खोथाफोरखौहाय दा खमायदों खमायाखै नङा खमायदों बिनि बेलायाव दंफां सिखाव बांदों होननानै जोंनि सायाव फल्स एलिगेसन लाबोबाय थायोबा बियो जोङो साननानै लानांगोन जे पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंनि सायाव नाख्रेबदों बेखौसो जोङो साननानै लागोन आरोखि खिन्थु जोंहा बेयाव पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया ना BPF ना UPPL जों दिनै ना BJP ना कंग्रेस जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया जोङो एक्स NDP हिसाबै दिनै जोङो बिटिआर एकर्डनि उनावहाय गावसुंथा जे रिहेबिलिटेसन जों बेखौ दिनै जोङो BTC सरकारा जोंखौ एपइन्टमेन्ट होनाय हिसाबै जों बिटिआर हालामाव दिनै बे खामानिखौ जों मावदों बेयाव जोंहा पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया आरो पलिटिकेल नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थानांगौनिबो गोनांथि गैया जों मावनांगौ बिबानखौ जोङो मावदों जोंनि बेकग्राउन्ड बा जोंनि जे मावनाय बेफोरखौ जुदि बिथांमोनहा मोजाङै मिथिनोब्ला जोंनि रेन्जार DFO CST बिथांमोननिफ्रायबो बिथांमोनहा ग्राउन्ड रिपर्टखौ लानो हागोन आरोखि बेनो